हेलो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो नोंथांमोन बयखौबो देग्लायनि बे गोदान बोसोरनि बा 2026 नि गोदान ब्लग भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोबाय। दायो जोङो माखासे जोंनि बिमाय बिमानै बिमा आरो बिबनां फंबाय ज' जानानै जोङो टट'आव थांगासिनो दङ। जोङो थांगासिनो दङ दायो रायमना नेशनेल पार्कआवहाय बेरायनो जोङो थांगासिनो दङ। माने बेवहाय रायमनायावहाय जोंनि फंबाय दङ सासे, बिथांनि गारिखौ लानानै जोङो बेरायहैगोन। दा ससेनिफ्राय जोङो जयै टट'जों थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। जोङो दायो माने नेशनेल पार्कआव रायमना नेशनेल पार्कआव बेरायनो फैदों नालाय, ओमफ्राय जोंहा फंबायहा माने गारि दं नालाय बे गारिजोंनो जोङो एसे बेरायनो थांनो फैबाय आरोखि। नै बे जिपसिजों बेरायनोसै जोङो रायमना नेशनेल पार्कआव। माने गोदोहाय माने जोङो रायमना नेशनेल पार्कखौ साइकेलजोंनो जोङो बेरायखांबाय आरोखि। साइकेलजोंनो जोङो थाङोमोन, दुगैलायनानै फैयोमोन बे भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैयावहाय। ओमफ्राय दा जोङो फंबायनि गारिजों थांसै, जोंहा माखासे आलासिफोरबो दङ नालाय। बे आलासिफोरजों ज' थांगोन आरोखि। आं खोन्थानि नोंथांमोननो। बे जोंनि आयं जाबाय, नैबेहा आनै जाबाय, सिक्किमाव हाबा जाहैनाय। जोंहा नैबे बिबनां जाहैबाय। आरो आङो माखासे खोन्थाबावनोसै। नैबे जोंनि आमाइ जाहैबाय, बिमाय असे आरोना, एकदम सिक्किमनि। एकदम नुफैनानै मा नायफै, हालेवग्राखौ नायफैबाय नै। खस्थ' लाग्यो मामा एकदम राम्रो छ है, मोजां दङ। अच्छा ल ल ल ल यो त हेरेर कस्तो लाग्यो? हेरेर राम्रो लाग्यो। यो अब खेती गर्नुपर्छ। खेती गर्नुपर्छ है। खेती गर्नुपर्छ। सह त मावनानै जाग्रा हिसाबै माबा माबि गासिबो दंजोबो, मोसौ गुलिजोब गासिबो बियो जोंना। ओमफ्राय नै बाहाया ओरैनो हरब्रा बे आरो यो से हाम्रो मामा हो सिक्किमको, सिक्किम लिङ्गीको ना। अच्छा, कस्तो लाग्यो मामा यहाँ आएर? यहाँ आएर सबै राम्रै लाग्यो। अच्छा ल सबै ठिकै है? ठिकै छ, राम्रै छ। ल ल बेखौनो नोंथांमोनजों सेयार खालामबाय। रायमना नेशनेल पार्कआव जोङो बेरायनो थांगोन ना मामा? रायमना नेशनल पार्क गोइंग टू विजिट टुडे। घूमने के लिए आए हैं। अच्छा, ब्रदर जेम्स और ब्रदर भानु के साथ में हम लोग घूमने के लिए आए हैं। आज दिन भर ये रायमना में घूम लेंगे। अच्छा, इस एरिया में एनिमल को देखेंगे और यहाँ का लोकल खाना को खाएंगे, मजा करेंगे। अच्छा अच्छा अच्छा, बस उसके बाद में इवनिंग टाइम में वापस घर जाएंगे। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है। दायो नै गारिखौ रेडि खालामबाय जोंना फंबाया, नायनानै होदो। नायदो नै फंबायानो। दा आङो फंबायनि नाम्बार थाम्बार आङो नोंथांमोननो गासिबो होजोबगोन। नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय, स्क्रिनाव होखाबाय आङो। दा गारि नाम्बारा बेयो नै। सोरबाफोर जुदि गारि नांगौब्ला बे नाम्बारावहाय कन्टाक्ट खालामबानो जाबाय। ओमफ्रायहाय माने सिगांनो कन्टाक्ट खालामहरग्रोदो, बास होमब्लानो आरामसे बिथाङा एन्ट्रि खालामनानै दोनजोब्बाय। सिगांहाय एन्ट्रि खालामग्रोनांगौ ना? आच्छा, एन्ट्रि खालामनानैसो हाबगोन आरोखि ना। आच्छा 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 आच्छा, सासे गार्ड थांफागोन जोंजों ना? आच्छा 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 आच्छा, औ औ औ औ आच्छा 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 आच्छा। दा खनसे नोंनि मबाइल नाम्बारखौ खनसे बुंनानै होना खुगाजों। आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9101 4451 30। आच्छा आच्छा आच्छा, दे। जायफ्रा फैनो गोसो रायमना नेशनेल पार्कआव बेरायनो गोसो दं, जिब जुनार नायनो गोसो दङ, नोंथांमोना फैनो हागोन। ओमफ्राय बे जे नाम्बारखौ होदों नोंथांमोना कन्टाक्ट खालामनो हागोन। माने दासान्दिथ' माने रेस्ट गैया, सानफ्रामबो थांगासिनो दङ, बेबायदि जानानै दङ जोङो मिथिनो मोन्दों आरोखि।
जों दा बाव गाखोनानै एसे बेरायहैनोसै जोङो दायो रेडि जाहांबाय जोङो बेरायनो थांनोसै थ' आयं बियो आब' बेवाइ ओमफ्राय दायो जोङो रेडि जाहांबाय मानसिफ्रा नै जोङो एसे बेरायनानै फैनोसै आरोखि रेडि जाहांबाय दे जोङो रेडि जाहांबाय गाखोबाय रायजोफोर गाखोबाय जोंना बेनो कन्टाक्ट नाम्बार होजोबखाबाय आङो फैदोल' Say everybody hi. Yes. Okay. एक नंबर हम लोग अभी जा रहा हूँ जंगल में ये जंगल हो रहा है अभी थोड़ा एंट्री करना तो जोङो दायो टिकेट एन्ट्रि खालामबाय लाबाय आरोखि ना पास लाबाय अफिसा बेनो ओमफ्राय बेयाव फैनानै एन्ट्रि खालामनानै एसे थांनो मोनगोन आरोखि थ' गारिबो बावहाय माखासे दंखायो नै ओमफ्राय नोंथांमोना फैनानै बावबो फैनानै बुकिं खालामनो हागोन जोङो मा नुयो जोङो बेरायनो थांनोसै अफिस जाहैबाय बे रायमना नेसनेल पार्कनि मेन अफिस मेन रेन्ज बे जाबाय आरो दा गारिफ्राथ' लामायाव दंजोबखासै रेडिनो दायो जों थांगासिनो दं आरोखि नोंथांमोननो खोन्थानोसै आरोबाव थ' बेयो जाहैबाय रायमना नेसनेल पार्कनि गेट जाहैबाय बेयो नोंथांमोना नुखाबाय रायमना नेसनेल पार्क बेखौहाय आरोखि दा जोङो गारियाथ' हंलै SSB camp दङ बेजों जों दा आरो सिदाजों हाबलांनोसै बे लामा गेजेराव माथो बिदिरा बियो औ माने बहाय मुलि होयोमोन दैयाव बेजों खाथिनांगौ गारिया जोङो दायो हाग्रायाव हाबजेनबायानो हाग्रायाव मा मोनो जोङो नायगोन बेनो जाहैबाय रायमना नेसनेल पार्क दायो जोङो नुनो मोन्दों माखासे जोंना सरकारनि मानसिफ्रा लामा फोसाबनायखौ नुनो मोन्दों नायदो लामा फोसाबदों एसएसबिफ्रा ओमफ्राय लामायाथ' दाहाय हजोंथ' बिदि नङा बैसल' आच्छा थ' नोंथांमोनजों मा लोगो मोनो शेयार खालामगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दायो थांगासिनो दङ बयबो नायदो शेयार खालामलांबाय थागोन थांगासिनो दाथ' नुलांगोन गल्डेन लांगुर नुगोन खोथिया फाख्रा नुगोन सख्रा नुगोन खाफाल दङबा रयेल नुगोन रयेल टेगार आरो ब्लेक पेन्टारबो नुनो हागौ आच्छा नाथाय खाफाल नांगौ होनदों नामा खाफाल नांगौ ओमफ्राय हर्नबिल दाउआथ' हर्नबिल दाउ दंखायो नुखायो दाउरायाथ' नुखायो कम्पालसारि ओमफ्राय बे हाग्रायाथ' नेसनेल पार्क जानायाथ' वाइल्डलाइफआथ' गल्डेन लांगुरनि जिनिसो जाखानायखा गल्डेन लांगुरनि जिनिसो बे वाइल्डलाइफ खालामनाय जादों गल्डेन लांगुरखौथ' नुखागोन गल्डेन लांगुर नुगोन ओमफ्राय मिथुन मोसौ खाफाल दंबा आच्छा मैदेराथ' मैदेर दंखायोआनो बेखौल' बयबो नुजोबखानाय जोङो दायो हाग्रा थांगासिनो दङ SSB camp जोङो मोनफैबाय दा
फैयै फैयै फैनानै नै एसे हाग्रा गेजेरजों दै बोहैलांग्रा बिराद मोजां मोनसे जायगा दङ नै माने चान्स मोनोब्ला बिराद मोजां पिकनिकसो जाथावथाव जायगाया नायसै नै एकदम हाग्रा गेजेराव बेबायदि जायगा दं नै दैयानो गैया जोङो दायो थांगासिनो दङ गोजान गोजानावसो नुहुरगासिनो दङ थांगासिनो दङ दा जोङो लामा दाबो गेजेर नाङाखै होननानै बुंदों जोङो दायो एकदमबारे हाग्रा गेजेरनि बालाबारियाव दायो दंफैयो माने सान्दुङा बिराद दादा नांदों आरोखि ना गासिबो ओरै बालाबारि गोजाजोब दैलाङाव दै बोहैग्रा गोजाजोब आरोखि ओमफ्राय जायगाया बिराद निजोम साइलेन्ट बेबायदि जायगा बेफोरबायदि आरो नायदों दायो हाग्रा सिं सिं खारगासिनो दङ गारिया जोंनिया लासै लासैनो एकदमबारे नुबाय नै हाग्रानि लामाया मा रोखोमनि अचानक मिलने से देख के चला जाएगा एकदमबारे नै एकदम हाग्रा सिं सिं हाबबाय जोङो बिराद हाग्रा सिङाव जोङो दा हाबफैबायना थुदो बिराद हाग्रायाव जोङो दङ दायो नै ओरैबायदि हाग्रा हाग्रा लामाया नै ओरैहाय हाबबा औ माने जेबो जिनिस नुथ'वाखै हाग्रा गेजेराव जोङो दङ दायो जोङो दङ आरोखि दा जेबो नुथ'थाराखै जोङो थांगासिनो दङ मोजाङैनो हेलौ आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेयो मोनसे हाग्रा गेजेरनि ओरैबायदि मोनसे बिलो आरो जोङो बेयाव थांगासिनो दङ बे सिगां थांनाया जोंना जोंनि बिबनां ओमफ्राय नायदो नै बिराद गाहाय आरोखि ओमफ्राय जोंबो थांगासिनो दङ ओंखारलांबाय जोंजों लोगोसे गार्डआबो फैफाबाय आरोखि ना जोङो बेयाव थांनानै मिथिनो मोनदों माने बे बिलोआवहाय माने जिब जुनार दाउसिन दाउलाफ्रा दै लोंफैयो ना मैदेर सियाल लख्रा हाग्रानि अमा मै बिदिनो बायदिसिना आरोखि मोसाफोरबो दिनै दङ होननानै जों मिथिनो मोनदों नायदो नै हाग्रा गेजेराव बेबायदि मोनसे बिलो आरोखि ओमफ्राय माखासे दैया एसे राननानै दङमोन दाथ' बिराद मेसें बोथोर ना दैया एसे रानबाय आरोखि ना जे नायदो नै जों बिराद गाहायाव फैबाय आरोखि बे मोनसे बिराद बिलो ओमफ्राय बिराद गिथाव बाथाव जायगाबो
हाखु दाखु माबाफोर ओंखारबोयोब्ला जों खारस्लाबनोबो जों हानाय नङामोन होननानै आं सानदों आरोखि बे जायगायाव थांनानैहाय। थ' नायदो नै बेबायदि बिराद गाहायाव जों दङ। आयो ओमफ्राय दाथ' नै आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दंबावो। नैबे दासो जोंनि एसे सिगां मैदेर दंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरोखि। ओमफ्राय नैबे मैदेर खि नै माने बिराद खिदान आरोखि बे मैदेर खिया ओरैबायदि बिराद खिदान आरोखि। ओमफ्राय बेखौ नायनायावनो दसेयावनो मैदेरा शब्द होबाय आरोखि खाथियावहाय। एक्सुवेलि नायनो लुबैदोंमोन मोगथाङाव, ओमफ्राय गिनानै जोङो हाखु दाखु जोङो फैफिनबाय आरोखि बे बिलोनिफ्राय। नायदो नै दाउसिन दाउला बिरदावगासिनो दङ। ओमफ्राय जोंना नै बिबनाङा एकदमबारे मोनसे भिडिअ खालामगासिनो दङ बेखौ दिन्थिहैनो थाखाय। थ' बेखौहाय जोङो हाखु दाखु लिंहरनाय जाबाय आरोखि भिडिअ खालामफुनायावनो। मानो होननानै बुङोब्ला जायगाया इसिबां सेफटि नङा, गार्डआबो खोन्थाबाय इसिबां सेफटि नङा बे जायगाया होननानैहाय। थ' दुखुनांथाव बेनो गिनायजों बा गिनायनि थाखायनो जिब जुनारफोरखौनो जोङो मोजाङै नुनो मोनाखिसै। ओमफ्राय नुयो गोजानाव नुहुरो, हाग्रा सिङाव नुहुरो, बेबायदि जोब आरोखि। ओमफ्राय ओंखायनो नोंथांमोननो मोजां रोखोम आङो शेयार खालामनो हायाखै, अब्लाबो माखासे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। खाथियावनो दङखाय गिनानै फैफिनबाय जोङो एसे शब्द खोनानायखाय। माने एकदमबारे आमायसोआ खाथियावनो दङ। दा बिथांमोना माबायोब्ला उसुबिदा जायो, जोंहा गोजाननिफ्राय नुब्लासो मोजां मोनो, खाथियावब्ला उसुबिदा जायैखाय जोङो हाखु दाखु जों फैफिनबाय। बेंथारबाय गोगोमनो हाखु दाखु गाखोनाय जाबायना एसे हासिगोन। दै नांगोन। दै गुसु माथो हनगासो रासिन गियो। बेखौलाय आरो मा होननो नोंलाय? दाउ बिख्लोसो गुवार संसाराव जोङो दा थांगासिनो दङ। दायो मोनसे जायगायाव थांबावनोसैलाय। लामाखौ नारखुनानै गालांबाय आमायसोआ। दा नैबे लामाजों थांबाय जानांगौ, आमायसोआ थांनायसिन दङ। दा जोंहा नै फंबाया लामाखौ दानस्रांगौ नांलायलायबाय, इसे गोथौ हाग्रा। दायो हाग्रायाव दंफैयो नालाय, माने लामाफ्रा नारखु नारखा जाना दंजोबो गासिबो बेबायदि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो दायो जमदुराव दंफैयो। ओमफ्राय बिराद हाग्रा बेरायनानै फैबाय जोङो। ओमफ्राय मा जाबाय, जोङो गोजाननिफ्रायसो हाग्रानि जिब जुनारफोरखौ नुबाय। ओमफ्राय गैया, मोजां रोखोम भिडिअ खालामनो हायाखिसै, नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखिसै, बेनिखायनो दुखुनांथाव। थ' आङो नै दायो बे जमदुवाराव दायो दंफैयो, नोंथांमोननो खोन्थागोन आङो नै बेबायदि जायगायाव दंफैयो दाया। नै बेयाव दंफैयो आरोना। दायो बेयाव दंफैयो, नै बावसो फैलायबाय। बाला गोजा न' लुनायाव खमसे मोजां जागोनलै बालायानो। दा लांनो होला।
ओरै भुटान जाबाय नै बाला बाला थाबायगासिनो दङलै एकदमबारे ओरैबायदि बालाखा नै बाला बाला थाबायगासिनो दङ बिराद बेरायबाय ओरैबायदि बेरायबाय बेरायनाया माने नोंथांमोननो एनिमेल्स माखासे वाइल्ड एनिमेल्सफोरखौसो शेयार खालामनो हायाखिसै गोजान गोजानावसो नुहुरो खाथियावबो नुवा नालाय माथो खालामबावनो बेफोरनि थाखायनो थ' दायो बेखौ नायदो नै ओरैबायदि सान्दुं थां थां बैग्रियाथ' खा आरो जा जायगायावनो ओरैफोरबायदि आरोखि बैग्रि जाग्राफोरनि थाखाय बिराद सुबिदा आं दै खाथियाव थांगासिनो दं बे हाजो खाथियाव बे खाथियाव थांगासिनो दं आङो माखासे दै खाथियाव थांगासिनो दं एसे आथिं आखाइ सुद्ला हैनोसै मोखांफोर हानिफ्राय दं गाहायनिफ्राय खेबबो बालाखौ मोखां सुफैनोसै जोङो आंना बिराद मोजां सिनारिफ्रा ओरै भुटान हाजो सिनारिफ्रा अन्थाइ गोजा गासिबो आथिङाव नै माथो फिसिगोन लंपेन्टआ फैदो थ' दायो बेराय जाबाय लोंबाय बिराद मेंबाय सायायाव जों जिरायगासिनो दङ नै आमाइजों आंजों ओमफ्राय माखासेया ओरै बैग्रि बारि गोजाना नुहुरखाबायना बैग्रि बिफां गोजानै थ' बिराद बैग्रि खागासिनो दङ माखासेया दा बिथांमोनखौ जोङो नेगासिनो दङ बिथांमोना फैब्लानो जोङो न'आव थांनोसै माने ओरैबायदि जाबाय नोंथांमोनजों जे जिनिसफोरखौ शेयार खालामनो सानदोंमोन मोनाखिसै आरोखि ना खाथियाव मोजां नुवाखिसै खालि गोजाननिफ्रायल' नुहुरो जिनिसफोरखौनो आरोखि ना ओरैफोरबायदि जादों आरोखि थ' नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखिसै माखासे जिब जुनारफोरखौ ओमफ्राय जोंनि सिगांनि फैनाय मानसिफ्रानो गासिबो नुजोब्बाय आरोखि बिथांमोना नुजोबदों होननानै बुंदों ओमफ्रायहाय बिथांमोनखौ गारि हाबनायखाय जानांगौ माखासे जिब जुनारफ्रा आरोखि ना गिनानै बा सिङाव हाबहैजोब्बाय फैयाखै बेबायदि थ' बेनिखायनो शेयार खालामनो हायाखिसै जाय हक आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय इनायनो साबायखर थाबाय जोङो दायो थामथिम जागासिनो दङ थांफिननो थाखाय न'आवहाय माखासे दखान एरिफ्राव थांनानै जानाय लोंनाय खालामहैनोसै बिराद ओंखाम उखैबाय
मा मोनजायो रिजर्टफ्राव जोंहा बे रायमना नेशनेल पार्कआवनो जोंहा बे जोबनानैहाय आरोखि ना हाग्रानिफ्राय ओंखारलांनानै माने बिराद माने रिजर्टफोर खुलिबाय बेयाव थांनानै जानाय लोंनायफोर जानानै न'आव थांसै आरोखि थ' बिराद मेंलायथारबाय दै लाबोखादों जोङो दै लोंबाय आरोखि ना बेफोरबायदि आंबो नै बैग्रि बिफां माबा माबि बिफां सिङावनो जिरायनानै दङ दायो थ' दायो एकदम हाग्रायाव बेरायना फैनानै मामा एरियान रिजर्टनो बे एरियान रिजर्टआव एसे कफि लोंनो होननानै फैबाय आं खोन्थानि बे आरोखि ना जायगाया बेनोसै नै दैफ्रा मा रोखोम गदों देखायनि आङो जायो जोङो एरियान रिजर्ट सिङाव हाबफैबाय बाव हाबनानैहाय जोङो साहा कफि फिसा फिसौ जानायफोर जानानै थांनोसै आरोखि थ' ओंखामा उखैनानैथ' फैखाबाय फैनाया थ' नोंथांमोनाबो फैनो हागोन जायफ्रा फैनो गोसो एरियान रिजर्ट रायमना नेशनेल पार्क खाथियावनो भिउआ दिनै बेफोरनो आरोखि ना बेबायदि आरोखि ना भिउआ दिनै बेफोरनो आरोना नायदो नोंथांमोननो खोन्थाबाय आङो भिउफ्रा बे आरोखि ना बिराद मानसिफोर बेरायफैदों नायदो नै जोंना पार्टिया मानसिफ्रा जिरायगासिनो दङ गाराबो दंगासिनो दङ माने बिराद कफिया रेडि जाबाय जानानै थ' दायो जोङो कफि लोंनोसै सुगार गैया जाथ'वाखैनो होमबालाय लाबोबा फैदो नों लोङा